बेखौबो लोब लोब बाहागो माने लानायखौ नुनानै जोंबो गोसोआव माने थुलुंगाखांनाय मोन्दों जाहाथे माने जोंनि बर' हारिनि जि माने गेना गोरोन्थि दोङो बेफोरखौ फोसाबनायाव माने बेबायदि लोब लोब फैनानै गासैबो जुदि बाहागो लायोबा जोंबो जोबोद गोजोननाय मोनो आरो मा होनगोन जोंनि बे बर' समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जौ सेरेबजों गोदोना थानाय बेफोरबायदि माने जेंनाया जोबोद दंसोगारो आरो बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ आरो बयबो लेखा गोरों जानानै समाजखौ फोसाबनो माने आवगायबोनांगौ आं बेखौनो लुबैयो फुंबिलिनि हामलायनाय बावहरबाय खुलुमनाय बावहरबाय दिनैनि बे दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे साननैनि गोलाव साइकेल रेलि सालायनायनि जे मोनसे हाबाफारि लादों बेयो जोबोद मोजां थांखि बिनि गेजेरजों जोङो जोंनि समाजाव बायदि बेले बेजे जि उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै लाइमोनफोरा जौ जुवा आरो बिदिनो बायदि ड्राग्स गान्जाफोरजों जि गाज्रि थासारियाव गब'नानै दङ बिखौ जोङो ओरैबायदि जों नोजोरजों नायनानै जाहाथे जोंनि फैबाय थानाय उन्दै लाइमोनफोरा जुदि गब'नानै थायालासिनो बेखौ मैखोम माने उदां जानानै जोंनि जि समाजनि खामानि मावनो गोनां मोजां गियान गुन गोनां सोलोंथाइ लानाय बेफार फानिज्य बायदि बिथिंफोराव जौगानायखौ लाबोनानै जों नोजोर होनानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जोंनि आथिखालनि मुगाया बादायलायनायनि मुगा बे बादायलायनाय मुगायाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जेरै जौगानायाव जानो हादों थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनिबो उन्दै फैबाय थानाय लाइमोनफोरा मोजां खामानि बिथिङाव दावगानाय जानांगोन लेखा फरायावनो जा बेफार फानिज्यआवनो जा बिनिफ्राय गामि खनला थानाय न'खर मोनफ्रोमाबो जौगानाय जानांगोन बेखौनो थांखिखौनो लानानै बे हाबाफारिखौ जोङो गोलाव हानजा माने साइकेल रेलि लानाय बे हाबाफारिखौ लादों खिनियावनो आरो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन